गिबियावनो लाइमोननि लाइजाम इउट्युब चेनेल नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ लाइमोननि लाइजाम इउट्युब चेनेलनि जानानै जोबोर बरायबाय। दिनैनि आयदायाव दङ थाम्बनेलाव नुनाय बायदिनो बोराय पेन्सन बुराय पेन्सन रांनि पेन्सन एबा NSAP नेशनेल ससियेल एसिस्टेन्स प्रग्राम जायफोर बिथांमोना मोनबाय थाखायो आरो जायफोर बिथांमोना 2019 आव गोदानै एप्लाइ खालामनाय दा बिथांमोननि नाम लिस्टआ 2020 नि लिस्टआव दंना गैया सोरना दं सोरना गैया माबोरै नायनो हायो दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै बिदिब्ला आंनिखौ आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा खावलायनाय जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे खाथियाव थानाय बेल एबा घन्टा बाटनखौबो थुनानै होदो आरो लोगोसे ओरैबायदि शेयार खालाम जाहाथे सासेबो दुखुथिया बर'साया ओरैनो थालाङा साफ्रोमबो हादरनि नोगोरारियानो समान मोनथायखौ मोनो। बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि गावनि मबाइल स्क्रिननि क्रोम ब्राउजाराव अपेन खालामनानै लादो नोंथां बेवहाय सार्च खालामनानै टाइप खालामनानै NSAP सार्च खालामनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन बेवहाय फार्स्टआवनो दङ nsap.nic.in अर्डार नेशनेल ससियेल एसिस्टेन्स प्रग्राम NSAP बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन बेवहाय जिथु पपआप फैदों नैबे पपआपखौ दाननानै हो बिनिफ्राय बेवहाय नोंथाङा नुनो मोनगोन बेवहाय NSAP गाहायाव लिरनाय दङ स्टेट स्किम इनेबल्ड बेवहाय मा बुंदों NSAP आ जिथु नेशनेल लेभेलनि स्किम बेवहाय बेजों लोगोसे माने स्टेटनि जिथु स्किमफोर दङना बे स्टेट स्किमाबो लोगोसेनो मा जाफानानै दङ इनेबल जाफानानै दङ अर्थात बेवहाय लिंक जाफानानै दङ दा बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय NSAP आ मा NSAP आव मा प्रग्रामफोर दङ बा स्किमफोर दङ नोंथाङा बेयाव नायनो मोनगोन अबजेक्टिव्स एन्ड द नेशनेल ससियेल एसिस्टेन्स प्रग्राम NSAP which come into effect from the 15 August 1995 represents the significant steps towards the fulfillment of the directive principles in Article 41 of the Constitution. NSAP जिथु प्रग्राम दङ बेयो माने 1995 नि 15 आगस्टआव फैदोंमोन जायखौ माने भारतनि संबिजिरनि आर्टिकल नम्बर 41 नि दहाय लानानै बेखौ जागायजेननाय जादोंमोन। बेवहाय जोंहा गासै मोनबा स्किमफोर दङ मा मोनबा स्किम बियो नायदो इन्दिरा गान्धी नेशनेल अल्ड एज पेन्सन स्किम अर्थात IGNOAPS बिनिफ्राय इन्दिरा गान्धी नेशनेल उइडो पेन्सन स्किम IGNWPS इन्दिरा गान्धी नेशनेल डिसेबिलिटी पेन्सन स्किम अर्थात IGNDPS और बिनिफ्राय नेशनेल फेमिली बेनिफिट स्किम NFBS आरो मोनसे जाबाय अन्नपूर्ण बेवहाय नोंथाङा नैबेथिं राइट साइडआव नायोब्ला नुनो मोनगोन स्किम्सफोर दङ बेवहाय गासै मोनबा स्किमफोर दङ दा जों जिहेतु बेवहाय बिनि नाम लिस्टआ जोंहा दंना गैया बेवहाय जों जितु नोंथाङा जुदि एप्लाइ खालामदोंमोनबा हयथ' राननि पेन्सन स्किमाव अर्थात बिधवा पेन्सन स्किमाव जुदि नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोनबा बेनिफ्राय जुदि खामानि मावनो हायै डिसेबिलिटी स्किमाव जुदि नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोनबा बा अर्थात बोराय बुरै पेन्सननि थाखाय नोंथांनि सोरबाफोर एप्लाइ खालामदोंमोनबा दा बेवहाय बोरै नायनो हायो दा नायदो बेवहाय जितु डेशबोर्ड दङ डेशबोर्ड टटेल बेनिफिसियारिज दङ 3,99,09,282 बेवहाय नोंथां गासै भारतनिनो प्राय 4 कोटि मानसिफोरा बेवहाय एप्लाइ खालामनानै दोनदों दा जों बेवहाय गासै टटेल बेनिफिसियारिनि जितु नाम्बार दङना नाम्बाराव क्लिक खालामनानै होदों नाम्बाराव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन बेवहाय टटेल बेसेबां फैदों बेनिफ्राय आं बुंदोंमोन ना जितु सेन्ट्रेल स्किम स्टेट स्किम आं बुंदोंमोन ना जितु स्टेट स्किमावबो बेवहाय लिंक जाफानानै दङ होननानै नोंथाङा बेवहाय नुनो मोनगोन सेन्ट्रेल स्किमाव जाबाय 3,28,64,518 बेनिफ्राय लोगोसेनो स्टेट स्किम बेसेबां दङ 7,62,000 बेनिफ्राय सोरबाया आधार कार्डजों भेरिफाइ खालामनानै दोनदों सोरबाया एकाउन्ट नम्बरजों लिंक खालामनानै दोनदों दा बेवहाय नोंथाङा गाहायाव फैब्ला नोंथाङा नुनो मोनगोन बेवहाय भारतनि गासै रायजोफ्रानो फ्राय दंफ्रामो होननानै बुंनो हागोन आन्ध्र प्रदेश अरुणाचल आसाम बिहार चन्डीगढ़ छत्तीसगढ़ गासिबो फ्राय माने आसामनि जितु रायजोफोर दङना बे गासिबो बेवहाय लिस्ट जानानै दङ दा बेवहाय नोंथाङा नायदो जों जिहेतु आसामनि आं हाइलाइट खालामनानै आसामनि बेवहाय आसामाव गासै 1 2 3 4 5 6 गासै मोनद'था बेवहाय स्किमफोर लिंक जाफानानै दङ बेवहाय मोनब्रैया सेन्ट्रेल लेभेलनि आरो मोननैया स्टेट लेभेलनि स्किम लिंक जाफानानै दङ बेवहाय दा फार्स्टआव नायदो IGN अर्थात इन्दिरा गान्धी नेशनेल डिसेबिलिटी पेन्सन स्किम दा नोंथाङा जुदि सानदोंब्ला आं उइडो स्किमखौ नायगोन
अर्थात बिधवा स्किमखौ नायगोन बेवहाय नोंथाङा नैबे IGNWPS बेवहाय क्लिक खालामनानै हो बेवहाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथाङा बेवहाय नुनो मोनगोन गाहायावहा माखासे चार्टफोर दङ बे चार्टनिनो स्टेट आसाम बेवहाय नोंथाङा नुनो मोनगोन डिस्ट्रिक्ट नोंथाङा दानिया आसामनि बबे डिस्ट्रिक्टआव गोलैयो बेखौ नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होनो हागोन दा बेवहाय नोंथाङा नाय फार्स्टआव दङ सिरियल नाम्बार बेनिफ्राय दङ डिस्ट्रिक्ट नेम बेनिफ्राय स्किम बेनिफिशियारि गासै डिस्ट्रिक्ट हमना ला बाक्सा डिस्ट्रिक्टआव स्किमा बेसेबां स्किम मा स्किम IGN अर्थात उइडो पेन्सन स्किम बेनिफ्राय बेनिफिशियारि गासै बेसेबां दङ 3992 बेनिफिशियारिफोर दङ बेनिफ्राय बेंक एकाउन्टआव बेसेबां दङ बेनिफ्राय PO एकाउन्ट MO एकाउन्ट केस एकाउन्ट आधार भेरिफाइड रिक्वायरमेन्ट गासै माने बेवहाय दङ नोंथाङा नायना लानो हागोन गाव गावनि बेवहाय साप'ज हमनानै ला आं उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनानै लाबाय दानिया उदालगुरिखौ सेलेक्ट खालामनायनि उनाव आरो मोनसे सार्ट फैबावगोन मोनसे सार्ट दानिया हमना ला नोंथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बा गावबागाव डिस्ट्रिक्टनि बबे साब डिस्ट्रिक्टआव नोंथाङा गोलैयो बेखौ नोंथाङा नायनानै लादो बेवहाय मोननै रोखोमनि अपसन दङ मोनसेया जाबाय रुरेल आरो मोनसेया जाबाय आरबान जायफोरा माने गामियाव थायो बिथांमोना रुरेल आरो जायफोरा माने सोहोराव थायो बिथांमोननि थाखाय अर्बान हमनानै ला आं बेवहाय रौताखौ क्लिक खालामनानै होबाय रौता साब डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय आरो मोनसे सार्ट गेवनानै फैबावगोन बेवहाय नोंथाङा दानिया बे साब डिस्ट्रिक्टनि बबे ग्राम पन्चायतनि आन्दाराव गोलैयो नोंथाङा बेवहाय गावबागाव नायनानै लादो नोंथाङा जायखिजाया गावनि ग्राम पन्चायतआव क्लिक खालामनानै होबाय बेनिफ्राय दानिया नायदो नायब्ला नुगोन सिरियल नाम्बार दङ सेक्सन नाम्बार दङ जेराव नोंथांनि सेक्सन जायो बेनिफ्राय एप्लिकेसन नाम्बार दङ ओमफ्राय फादार हासबेन्ड नाम दङ बेनिफ्राय बैसो दङ बेनिफ्राय जेन्डार स्टेटास स्किम दानिया साप'ज हमनानै लादो नाम्बार 1 आव दङ काजली सिंहा बेनिफ्राय बेनि फादार बा हासबेन्ड नेम बेनिफ्राय एज दङ बे जेन्डार हौवाना हिन्जाव अर्थात बेवहाय उइड'आथ' बांसिन हिन्जावफोरानो जाखायो बेखायनो बेवहाय जेन्डाराव फेमेल दङ बेनिफ्राय स्टेटासाव दङ सेंसन अर्थात बे रेजिस्टार्ड जाखानाय बेनिफ्राय मा स्किम उइड' पेन्सन स्किम दा बेवहाय गासै बेसेबां दङ बेवहाय गासै उइड' पेन्सन स्किमा गासै 80 मानसिफोर दङ अर्थात 80 जन 80 मानसिफोरा बेवहाय लिस्ट जानानै दङ बेनिफ्राय थिग बिदिनो नोंथाङा बेवहाय बेक जायोब्ला नोंथाङा नुनो मोनगोन अर्थात नैबे हुमाव थुनानै होयोब्ला नोंथाङा बेवहाय टटेल बेनिफिसियारियाव थुफिनना हो नाम्बाराव थुफिनना होनानै बेवहाय नोंथाङा गाहायाव फैफिनदो गाहायाव फैनानै आसाम दानिया बबेखौ नायनो नोंथाङा बेवहाय जायखिजाया मोनसे क्लिक खालामनानै हो अर्थात साप'ज हमना ला अल्ड एज पेन्सन स्किम बेखौ नायनो नागिरदों नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै हो क्लिक खालामनायनि उनाव बिदिनो सार्ट फैगोन दहाय जेरै खालामदोंमोन बबे डिस्ट्रिक्टआव नोंथाङा गोलैयो साप'ज हमना ला गलाघाट हमना ला आं जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनानै होबाय सरि नेटआ एसे स्ल' जादों बेवहाय नुनो मोनगोन बेनिफ्राय दानिया नोंथाङा बबे साब डिस्ट्रिक्टआव गोलैयो जायखिजाया मोनसे साब डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनानै हो अर्थात नोंथाङा गावबागाव सेलेक्ट खालामनानै ला बेनिफ्राय बबे गाव पन्चायतआव गोलैयो बेवहाय नोंथाङा सेलेक्ट खालामना लानो हागोन बेनिफ्राय नोंथाङा दानिया नायदो बेवहाय जों दहायनि बायदिनो नाम लिस्ट दङ एप्लिकेन्ट नाम दङ फादार हासबेन्ड नाम दङ बैसो दङ जेन्डार दङ सेंसन स्टेटास दङ दानिया बेबायदि नोंथाङा गासैखौ नोंथाङा माखौ नायनो बेखौनो नायनानै लानो हागोन दानिया बेयाव बेक जाफिनदो नोंथाङा बेक जाफिननानै दानिया मोनसे खोथाखौ बेवहाय बुंखानो नागिरदों नोंथाङा जुदि गासिखौबो नायखांनायनि उनाव जुदि नोंथाङा नाम गैयै बायदि मोनदोंब्ला दाना मा खालामनो नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोन नाथाय नाम जुदि फैयाखैब्ला नोंथाङा दाना मा खालामनो बेखौ फोरोंनानै होनि जिथु नोंथाङा नैबेवहाय डेशबर्ड नुदोंना डेशबर्डनि गाहायाव लिरनाय दङ नैबे गोजा लिरनाय दङ मर रिपर्ट लिरनाय दङ बेवहाय क्लिक खालामनानै हो क्लिक खालामनायनि उनाव बेवहाय नोंथाङा सार्ट नुगोन सार्टनि नोंथाङा जुदि एप्लाइ खालामदोंमोन जितु साक्सेसफुल फर्म दङ साक्सेसफुल फर्माव मोनसे आइडि नाम्बार दङ बे आइडि नाम्बारखौ नोंथाङा जुदि दङब्ला बेवहाय नैबे जितु 10 नाम्बाराव दङ ना 10 नाम्बाराव दङ बेवहाय एप्लिकेशन ट्रेकार नैबेवहाय सार्च खालामनायनि उनाव नोंथांनि जितु फर्मावहाय आइडि नाम्बार दङ आइडि नाम्बारखौ नैबेवहाय एप्लिकेशन नाम्बाराव क्लिक खालामनानै हो नोंथांनि जायखिजाया एप्लिकेशन आइडि नाम्बार दङ बेवहाय क्लिक खालामनानै हो क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन बेवहाय मानि थाखाय जायाखै मानि थाखाय नाम लिस्ट ओंखाराखै रेजेक्ट जादोंना साक्सेसफुल जादोंना मायाबाफोर गोनां जाबावदों बेवहाय नोंथाङा नैबेखौ बेयाव क्लिक खालामना होबानो नुनो मोनगोन
तो बिदिब्ला आसा खालामो नोंथाङा दिनै बे भिडिअखौ बुजिबाय जानांगौ जुदि नोंथाङा भिडिअखौ बुजिब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो जुदि माबाफोर गोनो गोथो दंबायोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंनो हागोन नोंथाङा बे भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालाम जाहाथे नोंथांनि सोरबा न'नि सोरबाफोर सुबुं दङब्ला बे सुबुङाबो जाहाथे मिथिनानै हायो तो बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै बेखिनियानोसै नोंथाङा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला आं खनसे खावलायबावो नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो गोदान भिडिअ गोदान इनफरमेसन मोननो थाखाय नोंथाङा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो गोदान मोनसे भिडिअ लोगो मोननायनि मिजिं जायनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।